UPPL आरो BPF नि गेजेराव गावबा गावनि दोलोआव सोद्रोमा थिसननायनि बादायलायनाय। लकसभा बिसायख'थिखौ लानानै राजखान्थि बुब्लियाव BTC ओनसोल नाङै राजखान्थि बारहावा बारनायखौ नुनो मोन्दों। UPPL नि सोद्रोमायानो UPPL आव जयेन। UPPL आव फिन हाबखांनायनि उनाव आरोबाव फिन हाबफिनदों। NLFB नङागारा NLFB मुं लाना UPPL आव जयेन। फोरमान बादियै बे सावगारियाव नुनाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि गावबा गावनि दोलोखौ राजखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय नारा-नाथा नाजानायखौ नुनो मोन्दों। थांनाय सानखालि बारग' NLFB नि सोद्रोमा बि हाथर बिथाङा UPPL नि मोनसे जयनिं हाबाफारियाव बि राखाव आरो बि दान्दा बिथांमोनखौ लोगोसेनो UPPL आव हाबनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बिथाङा फिन थांनाय सानाव UPPL आव आरोबाव जयनिं जाबावनायखौ नुनो मोन्दों। नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानाय फैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।